मोनसे गोलाव दालां जाय दालांनि मुंखौ दा जों होनो थांगासिनो दङ बे दालां बेखेवनाय हाबाफारियाव मोजां बिबुंथि लाखिनानै जोंनिफ्राय बावैसो सिगां गुबुन मोनसे प्रग्रामाव थांनाय जोंनि बिटिआरनि CEM मानव गेदेर बिथां प्रमद बर' आरो जोंनि बे गोथार हाबाफारियाव रंजानायनि बुब्लियाव बाहागो लानो हानाय जोंनि नायल' जाल' सासेल' MP बिथां रोंगोरा नार्जारी आरो बे बियाबनिनो 30 नं सिडनी बियाबनि मानव गेदेर MLA जयन्त बसुमतारी EM धनन्जय बसुमतारी मानव गेदेर DC बिथां आरो साफ्रोमबो पार्टीनि दैदेनगिरिफोरजों लोगोसे सिभिल इन्जिनियार बिथां आरो सिबिजाथाव रायजो राजा नोंथांमोन আমার মিডিয়া বন্ধুসকল আজি আমি সন্মানীয় প্ৰমদ বড়ো ডাঙৰীয়াৰ নেতৃত্বত সন্মানীয় ইউজি ব্ৰহ্ম ডাঙৰীয়াৰ নেতৃত্বত সন্মানীয় ৰণগৰা নাৰ্জাৰী ডাঙৰীয়াৰ নেতৃত্বত এটা সমাজ আৰু আন এটা সমাজ বড়ো আৰু মুছলমান বড়ো আৰু আদিবাসী বড়ো আৰু সকলো জনগোষ্ঠীৰ মাজত এখন নতুন সমন্বয় গঢ়িব পাৰিছো যাক আমি ইংলিছত ব্ৰিজ বুলি কয় দালাং मोनसे समाज बिमाजों बिफाजों सुबुंजों अबंलावरिजों आरो गासैबो जाति जनगोष्ठीनि गेजेराव खौसेथि लाबोनायजों लोगोसे गोदान मोनसे फोनांजाबनाय जेरै मानसिया सोरगोआव थांनो थाखाय मोनसे दालां नांगौ मोनसे जोंनो लामा नांगौ बे जोंनि लामा बे जोंनि दालां ঠিক তেনেকৈ আজি আমি এই নতুন দলংখন বনাব পাৰিছো এই দলংখনৰ নাম আজি আমি আলোচনা কৰা মৰ্মে আগৰ বড়ো সমাজৰ ইথনিক নেশ্যনেলিজম সেন্টিমেন্টৰ দ্বাৰাই NDAB নেতৃত্বত আমাৰ যি আন্দোলন হৈছিল সেই আন্দোলনৰ শহীদ হোৱা আমাৰ বড়ো हारिनि सासे बिर जोहोलाव NDABनि सासे गोख्रों दैदेनगिरिमोन बिथां D जाब्रांनि मुङाव बे दालांखौ दिनै जोंनि सरकारा गथायनानै होनाय जाबाय सिबिजाथाव रायजो राजा नोंथांमोन दिनै मोनसे हारि मोनसे माहारि थामोनथा आरो थामोनथायनि थांखि लानानै दावगालांनायाव गुबुन हारिफोरखौबो गोरबोजों गोबानानै लानायनि सम फैदों बिमाया बिफा गैयालासेनो न'खर गैयालासेनो मालाबाबो समाज दानो हाया थिग बेफोरबायदिनो गंसे न'खरा न'सुंसेनि मानसिजों सोमोन्दो लाखियालासेनो माब्लाबाबो गामि दानो हाया आरो जोङो जोंनि थामोनथायनि बाथ्राखौ दावगालांनोब्ला बिटिआर हालामाव थानाय साफ्रोमबो मोनफ्रोमबो जाति जनगोष्ठीनि साफ्रोमबो भारतीय नागरिकजों जोङो मोनसे गाहाम दालां सृष्टि खालामनानै समाज दानायनि जोङो राहा लामा लानांगोन होमब्लासो जोंनि जा थांखि बे थांखिया जाखांगोन बेनिखायनो साफ्रोमबो रायजो राजा नोंथांखौ जोंनि बे साथाम दैदेनगिरि जाय दैदेनगिरि बिथांमोना दिनै UPPL दोलोखौ रोहो रोहो खालामनायाव जेब्लायबो नांथाबनानै दङ हारि दानायनि माहारि दानायनि मिजिंजों जों साफ्रोमबो मानसिफोराबो बा जों साफ्रोमबो बिटिआर बासियाबो बिथांमोनजों लोगोसे थाफानानै जोंनि बिटिआरखौ शान्ति खौसेथि गोरोबलायनायनि गेजेरजों मोनसे गेरेमसा हारि दानायनि जा बड'फा UN ब्रह्मनि सिमां बे सिमांखौ जाफुंसार होगोन होननानै मिजिं खालामनानै साफ्रोमबोनिसिम दिनैनि बे गेदेर साना উমেন ডে আজিৰ দিনটো উমেন ডে সেই উপলক্ষে আপোনালোক সকলোকে উমেন ডেৰ শুভেচ্ছা জ্ঞাপন কৰি মোৰ বক্তব্য সামৰিছো। থেংক ইউ।